हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो दा फाइनालि आसाम पुलिस रिजाल्ट होबाय दा सोर सोर साख्रि मोनखो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो दा फाइनालि आसाम पुलिस एसआई एभिइउबि बेनिफ्राय कमान्डो एभिइउबि कनस्टेबल बेनिफ्राय सिभिल डिफेन्स नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ ओंखारबाय देन बेनिफ्राय माब्रै नायो स' नोंथांमोना फैनानै अफिसियेल साइटआव स' लोगोफोर डाइरेक्ट मोनखाबाय नै नोंथांमोना बेबादि मोनदों दा जि पस्टआव नोंथाङा साख्रि एबा एप्लाइ खालामदोंमोन दा बेयाव फाइनालि क्लिक खालामदो दा जायखिजाया जोङो कनस्टेबलाव नायनोसै फैदो एभिइउबिआव दा जोङो 3 नाम्बार सिरियालाव बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जायफ्रा नोंथांमोना अरेल होदोंमोन बेयाव एप्लिकेसन आइडिखौ होनांगोन बेनिफ्राय केन्डिडेट्स नाम बेनिफ्राय बार्थडे होनानै साबमिट खालामदो अब्लानो नोंथांनि बेयाव रिजाल्टखौ मोनसिगोन आरो नोंथाङा पास जादों जायाखै गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन देन बेनिफ्राय कमान्डो स' नोंथांमोना जायफ्रा कमान्डो स' 5 नाम्बाराव फैबानो जाबाय नाम्बार 5 सिरियालाव फैनानै बेयाव नोंथांमोना साइडआ मेन्टेनेन्स जागासिनो दङ कमान्डोनिया लासैनो फैगोन नोंथांमोना लासै लासै मोनजोबगोन देन बेनिफ्राय जोंहा फार्स्टआव जों मा दङ बेखौ नायोब्ला एसआई अके थ' लोगोफोर एसआई फार्स्टआव जोंहा नायदो नै इउबि लेभेलाव स' नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावबो एप्लिकेसन आइडिखौ होनानै नोंथांमोना साबमिट खालामदो अब्लानो नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ बेयाव फैगोन देन बेनिफ्राय जोङो एबि कमान्डो नायोब्ला सेकेन्ड नाम्बाराव जों क्लिक खालामबावनांगोन जेराव नै रिजाल्टआ बेबो आउट जाबाय स' नोंथांमोना बेयाव नायनो हासिगोन देन बेनिफ्राय जोंहा मिथिखाबाय नाम्बार 4आव कनस्टेबलाव बेयाव रिजाल्टआ होबाय नोंथांमोना नायदो एभिइउबिनि थाखाय नाम्बार 4आ देन बेनिफ्राय नाम्बार 6आव दङ माखासे सिभिल डिफेन्सनि दङ नाम्बार 7आवबो दङ नोंथांमोना माखासे डिटेल्स दङ बेयाव नोंथांमोना फैनानै गासिबो डिटेल्सखौ फारि फारि नायदो आरो जायफ्रा साख्रि जाबाय नोंथांमोना दिनैनिफ्राय साफा साफा आसाम पुलिस कमान्डो एबा इउबि कनस्टेबल एसआई जानो हाबाय आरो काट अफ बेसेबां थांखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जायफ्रा मिथिग्रोबाय दा जायखिजाया गासैनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय जायफ्रा आंनि साबसक्राइबार नोंथांमोना साख्रि मोनबाय आसाम पुलिसाव देन बेनिफ्राय नोंथांमोना मोजां रिजाल्टखौ नायदो दा जायखिजाया नोंथांमोना एसएलपिआरबिनि वेबसाइटआव फैनानै बेबादि मोनगोन देन बेनिफ्रायनो रिजाल्ट पर्टेलाव नोंथांमोनाबो नायनो हायो नै साइडआ मेन्टेनेन्स दङ अके स' लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया कमान्डो बेनिफ्राय एसआई एभिइउबि बेयाव फैनानै नायबानो जाबाय दा बेनिसिमबो नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटआ बेनिफ्राय एसएलआरसिनि रिजाल्टआ दिनै होगोन ना होआ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों स' लोगोफोर दिनै इसेबां इजि नङा आसाम पुलिसनि रिजाल्ट होबाय बेनिफ्राय एसएलआरसिनिया दिनै होनायनि चान्सखौ गैया गोबां आर्टिकेल्सआव लिरो बेबायदिनो होगोन लाबायो नाथाय बेफोरो माखासे नंखाय बादि होनजायो देन बेखायनो जोङो नायनो हायो जों सेबायाव फैनानै जों सेबा फैबाय देन सेबायाव फैनाय लोगो लोगो दासिमबो जों बेयाव नायोब्ला जेबो रिजाल्टनि आपडेट गैया दा जेब्ला रिजाल्ट होयो नोंथांमोना बेयाव आपडेट मोनखागोन आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे जायफ्रा साख्रि मोनबाय नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामगोन आरो खिथाहरगोन जे फाइनालि जबआ जाबाय होननानै आसाम पुलिसाव